नै जासिगोन आरोना बारा गैला जाथारबायानो नै waiting stage. Guys, nih oंखारलायबाय लोगोफोर थांलायनोसै 111 General Conference बर' Baptist Convention जागोन आरोना गाबोननिफ्राय दिनै खामानि मावसिगोन जों पेन्डेल बानायनो थांगासिनो नै आबाय मोनसे गारियाव थिखोगासिनो औवाफोरखौ दा जों थांगासिनो आरोना एसे सान्दुंबाय टाइमाबो नै सानाबो जौलायलायबाय एसे थांसै थान्दा थान्दा कुल कुल नायलांबाय थादो बोरै जादों नङा दिन्थिनोसै आरोना Udalguri. Hey, way to conference nih. Ini sin bara gira. Hey, beliau jaga conference jaga iba. Ini nyawa tidak pendek lah. Hai. मोनफैबाय गाबोननिफ्राय जागोन प्रग्रामा गावबा गाव खामानि पेन्डेल बनायजोब्बाय नै जोंनाबो बेयाव बनायसिगोन पेन्डेलखौ बेयाव गिर्जा चार्च पेन्डेला एदि गोजानाव लागावदो बोख्लायदो बनायगासिनो नै मानसिफोरा बनायगासिनो सोरथो जायाखै दाबो Bating. Zahandeng sih na sudah. Oh, dalam mana ada apa tengah sih? Di songgah sini. Wah, nih, oma bedor. Ini dali, ini songgrea, borea songno dali ke. Lagau, ini taram bos bedeng ha. Nah, kawan ni pasti suruh sih na. Pada padi. Lagau deh, menjasi nane. Apa maju banner pendel perana. Ya banner nah. जासिन बानायगासिनो नायहैनो र' नायलांबाय था।
नै जासिगोन आरोना बारा गैला जाथारबायानो नै बनायगासिनो जासिगोन खुन्थाफ्रा एसे बारा जाबाय आरो एबाराव जासिगोन बनायबाय थादों बारा गैला आरो रेडिमेड एबाराव बानायनाया बानायदों आरोना waiting stage गाबोन हरनिफ्राय नुसिगोन आरोना प्रग्रामा जासिगोन गाबोन हरनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना गोबां ससियेल मिडियायाव गाबोननिफ्राय जागोन आरोना बे प्रग्रामा हरनिफ्राय जागोन पेन्डेलफोरा साहा दखानफोर बिथिं पेन्डेलफोर गिर्जा चार्च पेन्डेल बेयो आरो बिथिंजाय दंबावो आरोना मानसिफोर गावबा गाव गामिनि थाफैनाय पेन्डेलफोर गोनजा बेफोर माखासेफोरा अखा फैसैलाय अखा नै जोंहा खामानि मावग्राफोरा जादों दासो अमा बेदर दाउ लागावदों बानलु अमा मेजेम लागाव थिं मटुफायाव फानलु लालायदों गांसिन जानाया गोजा सिंसानि बानलुफोर बायदि अमा बेदर खामानि मावनायनि जाना हो लरग'आलाय मा अखा फैसिगोन आरोना अखा जाबायानो होनदों आरोना नै बारा गैला थानो मोनसिगोन न'आव नै बे भिडिअ लागासिनो दोङो डेक'रेसन खालामगासिनो गोदोब रजन सार जायाखै दे मोजां बानायदो नै खामानि मावखांबाय जोंहा थांनाय सम जादोंसै आरोना नै दखानफोरा नै बेयावनो जागोन आरोना बानायगासिनो थांनोसै गाबोननिफ्रायसो जागोन प्रग्रामा नै जागायजेनसिगोन बानायगासिनो आरोना डेक'रेसनफोरा खालामगासिनो नै सोर थांदों नै मेपआ दङ बेयाव मेप माथो नै ओंखारबोबाय जों दायो नै हबानिफ्राय गिरवा बाय थांसै
न'आव मोनफैबाय नै खामानि मावनानै कमप्लिट जाना ओंखाम जाखांबा दसे अर सायनोसै नै अर सायगासिनो दसे गुदुं खालामना लानोसै आथिं आखाइ सुखांबाय ओंखाम जाखांबाय बिनि उनाव उन्दुनोसै आरोना भिडिअखौबो दोनथ'नोसै आरोना बाय